ओमफ्राय मा आइटेम नै सिबिंनि लारु नारेंखल लारु ओमफ्राय एन्थाब ओमफ्राय हुरुम ओमफ्राय बेखौ मा होनगोन सिबिं सेरेब जि मोजां आइटेम नै जानाय लोंनाय जोंहा मर्निं मोनलोंबाय आरो नै आरो बेबो सा लाल सा आरो आरामसे गाइखेरजों आंगायोना सा लाल साजोंसो मोजां ओमफ्राय जों जानानै लानोसै दे लोगोफोर नै लुगैनाङा मागोनि फुजा होथ'वाखै होहां नै आब'मोनाव फैदों आरोना जोङो मोखांखौ लाबाय आं हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर दिनै जोङो मागोनि फिथा एन्थाब जाबाय आरोना लोगोफोर जाखांबाय थ' नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना नै ओरैहाय बेलकनि फिसा दङ थ' बिथिंजायनो एसे नायथिंलाबायबाय आरोना लोगोफोर नै भिउसफोरखौ नायनानै लालाबायबाय मानो होनब्ला आंबो बांद्राय मिथिजोबा थ' एसे मिथिनानै लाबाय आरो मिथिगोन आंबो मिथिनाया लासै हथादै मिथिजोबनो नङा होनब्ला ओमफ्राय ओरै फारसेथिंजायबो एसे खिन्थाबाय आरोना नैबे सिदा लामाथिंजायनो जों फैदोंमोन थ' नोंथांमोननो खिन्थाबाय ओमफ्राय एसे नायथिंलाबायबाय लोगोफोर बिसोरो थार्ड फ्ल'राव थायो आरोना आब'मोनहा ओमफ्राय बिसोराबो खाथियावनो न' बानायगासिनो दं दा बिसोरो भारायावनो दंथ'यो ओमफ्राय गाहाय गोजौ एसे नायथिंलाबायबाय आरोना जिहेतु आंहा न' गैया नालाय एसे नायनानै लानोसै होननानै नायनानै लानाय जाबाय लोगोफोर जासे जानानै मोनबावबाय नै लोगोफोर प्लास्टिकआव सिबिंनि माइब्रानि सिथाव ओमफ्राय नैबाव दंबावोसो आंहासो ओमफ्राय निरामिस मागोआवसो जि गोथाव बानायो नै मालाय फैदो जानो खथ्थ' गब्ल' जाबाय मालाय गोदान जायगायाव थांनानै नै लेखाखौसो नायदो लोगोफोर दे बाय बाय गाहायाव ओंखारनायाव हले ओरैबायदि मोजां मोनो ओमफ्राय गोजौआव खर'आव दावखोयो लोगोफोर मा होनो ओंखायनो जोङो बिल्डिं न'खौनो लुखायाखै गाखोनो हायिनि थाखायनो थार्ड फ्ल'रावसोमोन नालाय लोगोफोर हुदाबो गैया गाखोनायनि खर'सो गिदिंलायनो नागिरो माथो मा जाबावनांगौ जाखो बिदिजोंलाय लोगोफोर दा जोङो न'सेयाव जाबाय आब'मोनाव जाखांबाय ओमफ्राय दा सासे आब'नाव थांगासिनो थ' नोंथांमोनाबो जोंजों थांफाबाय था आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै दा सासे आब'नि न'आव सफैलायबाय ओमफ्राय जों जायखौ नायदों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन बियो जाहैबाय मा लक्ष्मी देवी लोगोफोर नायनो हागोन नै बिथांजोनि फिसालायाहाय जि मोजां बानायो आरोना दा नै नोंथांमोना नायदो मोनसेनि उनाव मोनसे आखाइ बानायदों नै आखाइयाव बिबार लाहोदों ओरैबो हरैबो आरोना ओमफ्राय बिबारा नायदो नै बिबारखौबो मोजाङैनो बानायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आखाइखौबो मोजाङैनो बानायदों नै ब्लाउस एरि डिजाइन खालामदों आखाइनि आसान नै माइ बिदां लाहोदों गोदोनायाव गानहोनाय मालाफोराबो नै मोजाङानो समायसोदों आरोना लोगोफोर मा लक्ष्मी देवी जिहेतु देलायहोदों आरोना नै सना गानहोदों ओमफ्रायहाय नै आखाइफ्राबो मोजाङानो जादों लोगोफोर ओमफ्रायहाय दख'नानि डिजाइनखौबो गथ'आ गावनो बानायदों जाहैदों आरो नै आथिंफोरखौ नायनो हागोन लोगोफोर दख'नानि डिजाइनखौ नायनो हागोन थ' खाथियाव पेसा दं पेसाखौबो नायनो हागोन आरोना गावनि आखाइजोंनो बानायदों आरोना गथ'आ मोजाङानो जादों नै आखाइनि ब्लाउस बानायनायफोराबो मोजाङानो जादों डिजाइनाहाय ओमफ्राय खानाया जोंजों दांजानानै बुरला जारला जाबाय आरोना गथ'आ मोजाङै साजायनानै दोनदोंमोन ओमफ्राय बिमाया होनबाय थादों आरो मोखाङा बांद्राय मोजां जायासै गोरा जादों जाहैदों मोजाङै बानायस्लाबनो हायाखै बेखौ नायखांनायनि उनाव आरो नायबावबाय नै लोगोफोर गथ'आ आर्टबो बानायो आरोना आर्टआवबो मोजां नायदो नै गस्लानि डिजाइन आरोना फेसखौथ' मोजाङै बानायजोबाखै बे गस्लानि डिजाइनखौनो बानायदों होनदों आरोना ओमफ्राय बिदिनो मोनसेनि उनाव मोनसे नायलाबाय थाबाय आरोना बियो जोहोलाव दैमालुमोन जाहैदों आरो कमप्लिट खालामाखै गथ'आहाय ओमफ्राय नै बे मा बिफां होनदोंमोनथाय गोसोआवनो थालायलाङा आरोना बेखौनो जा बुंबाय सोरगोफुरियावसो थायो बिदि बिफाङा होननानैहाय थ' नोंथांमोननोबो बेखौनो शेयार खालामबाय आरोना नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन लोगोफोर मागो जानाय फावैनो गथ'आ जेबो रोंगौ नालाय थ' जोंबो नायबाय थाबाय आरोना बेनि अनगायैबो आरो नुबावगोन लोगोफोर
फारि फारि नुलांबाय थागोन बेनि अनगायैबो दंबावो शेयार खालामबावगोन आरोना माने जों जाखौ नायगोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना नायदो नै गथ'आ आर्टआवबो मोजां आरोना आर्टआवबो मोजां ओमफ्राय डान्सिंआवबो मोजां आरो थ' नोंथांमोननो आङो फारि फारि खिन्थालांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा आर्ट कम्पिटिसन दंबावो आरोना बेनि बागैबो जों सावरायबाय गथ'आ माने रोंगौ जेरावबो रोंगौ आरो जेरावबो रोंगौखौनो होननानै बुंजायो आर्ट कम्पिटिसनाबो बारा गोबाव गैला सानडेआवनो आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था आरो मागोनि बेरायनायावनो बेरायनाय माबा माबि नुबाय आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय जि मोजां नुदों आरो दंबावो लोगोफोर र' नेटवर्कआव ओमफ्राय नैलाय आंना फिसालाया बेनो मोसानायावबो दं आर्टआवबो दं जेरावबो दं माने बुंथ'बावलासो आरो आङो जि मोजां लक्ष्मी मा नै लोगोफोर बेयावबो आखिनानै दोनदों नै फैसाया हौरै थांथ'दों आथिङाबो जि मोजां जादों नै गणेश बानायनाय जि मोजां गणेश दंमोन ओमफ्राय खाथायाव बानायनाय ओमफ्राय बेखौ दोनबाय थादोंमोन आङो आयौ मा जाबाय स्पाइडारमेन मा होनोथाय गथ'फ्रासो मिथियो बेयो मा मेन खालि मडेलिंआव थांदोंमोन बिहा बङाइगाव ने ओमफ्राय मारै जाखो मोजाङानो जाबाय उइनार आयै पार्टि जागोन नांसिगोनहाय पार्टि मा औ उइनार जाबायनो 2025 नि ने मडेलिं मोजां जाबाय सेकेन्डआलाय बबेनि नर्थ-इस्टआव नर्थ इस्ट नङा ओरैनो बङाइगावसो बङाइगाव मा जायगायाव रेलवे स्टेसन उइनार जाबाय ओमफ्राय मा नाम मोनबोखो ट्रफि आरो सार्टिफिकेट मोनबाय ट्रफिजों सार्टिफिकेटजों नायनांसिगोन नामा ट्रफिखौबो 10 रुपिस नोंथांमोना फारि फारि नायलां दे नोंथांमोना आङो मोनसे मोजां शेयार खालामनो सानदों नैबे जा बियादैनि आरोना बियादैया बबेयाव मा प्राइज लानानै फैदों बेखौ नोंथांमोनहा थारैनो मिथिनो मोनगोन आरोना मायाव मोनबोदों बबे जायगायाव मा पार्टिसिपेट खालामदों नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन आरो बै गोजौनिफ्राय लानानै बियो बबेनि जाखो नैबे दाखालि देरहाबोनायनि माबा मेगा प्रिन्सेस अफ नर्थ इस्ट 2025 नि दाखालिसो मोनबोदों फिसालाया मा होनो बङाइगावनिफ्राय आरो माबायाव ने मडेलिंआव उइनार जाबोबाय ओमफ्राय बेजों लोगोसे मा मोनदों बेजों लोगोसे नैबे सार्टिफिकेट बेनो सार्टिफिकेट बेना नैबे बियो ट्रफिजों लोगोसे नैबे ओमफ्राय नैबेलाय नैबे माबा कमतानिमोन बेखौ 2024 नि नै नोंथांमोना नायनो हागोन नै 2024 ओमफ्राय बिनि सार्टिफिकेटआ नैबे ओमफ्राय गिदिरखौ सोंग्रोनोसै होनदो नैबे एस गोनाङालाय मानि जाखो बङाइगाव नेक्स्ट टप मडेल सिजन 1 2024 उइनार बेबो ने बेनियाबो सार्टिफिकेट दं नामा बेनिया गैया बेनिया सार्टिफिकेट गैया आरो माबाफोर मोनफाबावदोंमोन नैबेजों दंखायो नैबे ने लोगोफोर नैबे आरोना नैबेखौ मोनफादोंनो बेजों लोगोसे बेयो 2024 सिजन 1 नि आरोना ओमफ्राय नैबे माबा टाइटेलसोमोन बेस्ट फटोजेनिकनि बेलाय 2024 आर'नाइ ने क'क्राझारनिनो क'क्राझारनि बेस्ट फटोजेनिक बियो 2024 बेखौबो 2024 बेस्ट फटोजेनिकनि टाइटेल बेबो 2023 नै लोगोफोर ओमफ्राय नैबे सेन्ट आन्स कलेजनि आरोना फार्स्ट प्राइज नैलाय फार्स्ट प्राइज डान्स कम्पिटिसननिनो ओमफ्राय बेबो सेन्ट आन्सनि थार्ड प्राइज आरो ओमफ्राय नैबेबो सेकेन्ड प्राइजआ जाहैबाय ग्रुप डान्सनिनो आरो नै लोगोफोर सेकेन्ड प्राइज ओमफ्राय नैबे माबानिखौ बङाइनि नैबेजों मोनफानाय सरि दहायनो खिथाखांखाबाय ओमफ्राय नैबे बै माबाजों कमतानिजों मोनफानायमोन बैयो गसाइगावनि ने गसाइगावनि ने फार्स्ट रानार आप बिथाङा जि मोनदों नै आरोना ओमफ्राय बै सार्टिफिकेटआ मानिमोनलाय बे माबानि रानवे
नै नुबाय जि मालाय बेना प्राइजआनो प्राइज जायो आरो बहाबा आरो थांनो मोनबावासो नङा होमबा एखमबा एगजाम एखमबा मानिबा उसुबिदा थायो नालाय लोगोफोर ओमफ्राय दा बेखिनि आरो नै बुहुत मोजां गोजोनथाव आरो ना बाख्नायथाव बिराद मोजांखाबो गथ'आ नै फिसालाया नै नायबाय मोजां नाय दे बोरैबा बायगोन एकदम मालाय दादानि मेम'रि हिसाबै थाजोब्बाय आरो बेहा एकदम बोरायजासिम मानसिया बोरायनानै थैनानै थांगोन बेफोर सिना जोबनानै थाङा ने एकदम थाजोबसिगोन आरो ना बेफोरो देनां मालाय गावनि फिसाफोरनो फिसौफोरनो खिथानो हासिगोन नोंथांमोननो आरोबाव खिन्थाबावबाय बेनोमोन आरोना बियादैया आं दा नोंथांमोननो प्राइज मोननाय जे शेयार खालामदों बिथाङा सेन्ट आन्स कलेजाव फरायो थ' बियो कलेजाव थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर नै जों आब'मोननिफ्राय फैनानैहाय मा होनो बेखौथ' मोनबोफादों आब'मोननिफ्रायबो आरो बै गुबुन सासे आब' दहाय जे जों फार्स्टआव थांदोंमोन नोंथांमोननो खिथादों जे जानाय लोंनाय साहा लोंनाय बेस्रानि आब'आबो हरदोंमोन आरोना ओमफ्राय बै आं जे खिथादों फोरोमजित मोननिबो दङ आरो बेवहाय ओमफ्राय दा आङो मामि फिसानो खिथानो नै मामा बेखौ एनथाब होनो दे मा दे बेयो एनथाब ओमफ्राय नै बियो थावनि सिथाव ओमफ्राय बियो सिबिंनि लारु ओमफ्राय बियो नैबे बेबो माने सिबिंजों बानायनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे नारेंखल लारु नैबे हुरुम गुरजों बानायनाय हुरुम दा आंना मामि फिसाया जासिगोन आरो माने दासो आङो बेखौ स्कुलनिफ्राय लाबोनानै फ्रेस खालामबाय माने थुखैनानै नै ड्रेस चेन्ज खालामना होनानै दे जादो दे दा जानो होबाय आरो मानो होनबा दहाय बिदाया जाखाबाय आं दै होबाय जाबाय थादो मा दे उदै बुंलायखासिगोन नोङो दिनैबा हले जादो दे ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो जा हागौ आं सोरनाव मागोनि जादों लोंदों बेखौबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय ओमफ्राय गाज्रि दा मोनसै मालायनि न'आव जायै लोङै ओरै शेयार खालामो बिदि दा सानसै लोगोफोर माने आं नुनायजों लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामबाय आंथ' गाज्रि शेयार खालामाखै मोजांखौसो शेयार खालामदों नङा होनब्ला जोंहा बे बियादै जोंनि खाथिनि आरोना आंखौ मादै होनो जिहेतु माने बे बियादैया गोबां प्राइज लादों नोंथांमोनावथ' नुखाबाय माने गथ'आ मोजां आरोना बिराद गुरै नोरोम मोजां आल्टु फाल्टु बिदि गैया माने फरायनायावबो दङ आरो लोगोफोर दा पिअ फाइनाल होनो थांबाय गथ'आ पिअ फाइनाल होगोन आरोना देग्लायहाय ओमफ्राय माने आर्टआवबो दं डान्सआवबो दं मडेलिंआवबो दं फरायनायबो दं सोमोन्दो लानाय इरिनाय ओमफ्राय सेंग्राबाबो खुनु फां फुं बिदि गैया आरोना हारसिं हाला जेराव मेराव थांनाय इरिनाय गैया थ' मोजां आरोना गथ'आ मोजांखौ मोजां होनना मिथिखायो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो ओमफ्राय आंना फिसाजोआ जागासिनो दं आरोना जागासिनो दं